आंनि साननायफोरखौथ' मा बुंबावनो आङो। ओरैबायदि मेलेम गिदिंहोगासिनो आङो, थेवबो हमनोनो हास्लाबासै। आरे आन्टी, माबा मोनसे खारनावसो लांखाथारदों इसोर मेहेरखौ, नङाबा एबे रावखौबो थिखोनो हायाना। बांद्रायखौबो थिगसे नागिरगोन ना। औ नंगौ नंनायालाय। ओमफ्रायथ' ना दाथ' ससियेल मिडियानि जुग ना, जोङो मेहेरनि फट'खौबो गोसारहोजोबगोन जेरावबो। बिसोर ओमफ्राय गाज्रि मानसियानो जा जियानो जा बहाथो बारग'नो फालाय। बुहुमनि बबे खनायावथ' लांखो आंनि फिसाखौलाय। आरोथ' बिसोरथ' गावसोरखौ मा बिलेन सानथारदों बे। र' पुलिसबो नंखाया बिसोर आन्टी, आं मिन्थिखाबाय। राइट, पुलिस नङा बिसोरो। आंनिबाथ' आन्टी, बिसोर माखासे माने स्मागलारथ' नङा। खायसे बेबायदिनो ना 2 नाम्बार खामानि मावनानै माबाग्रा थायो। मानसि हमै-हमैबो लाङो, बेबायदिनो मानसि नायै आरोना। बेफोरबायदियाना खना खनला जायगा थायोथ' होननाय खोनादोंमोन आङो। मोजाङै सासे जुदि हमनानै सोंनो मोनोब्लाना बिसोरनि गेंखौ लासै हमनो मोनगोनदां। 2 नाम्बार खामानि मावग्राजों जोंहा आबाजों मा सोमोन्दो? खायसे गावसिनि गेंआव सामिल खालामबो लाङोनो। जोंहा मेहेराथ' एकदम बोलो दङ, थेवबो मा जाखो दे? बेथ' एसे गोरलै जेननायाना, जुदि गाज्रि मानसिब्लाबो जानला मोनला दांनो हायामोनथ' मेहेरखौबो। बेनोथ' र'। थारैनो माबा मोनसे प्रब्लेमाव खैफोदावसो गोग्लैबायदां मेहेरा नामा। आरोथ' ना बे बिसिनि बारस'नानै फैग्रा लामाथिंजाय आन्टी, जायगाखौ हाग्राबारि बोरैबा मोनथारदों आं। बेफोरबायदियाव माने एसे एनै चान्स थायो आरोना बिदिनो खायदा लानो बिसोरो। बाट एसेबां बेफोरखौलाय नों माबोरै सानना मोनखो नानि? माने बेफोरखौ एसे नलेज दोनोलै आङो आन्टी। बा बिदिबाथ' माथो एकदम CID-आव हाबनो समायगोन नोंखौ। CID-थ' नङा, माने पुलिसनिसो माबा एग्जाम होदोंमोन आङो। आरे बा, मोनबाय बायफ्रांबा हले गथ'आ हिट जागोनलै सिखाव हमनायाव। दे मोजां नानि, हा बेफोरबायदि नाजानांगौ। मा थिग मोननोबो हानाय ना। औ, आं हाथरखिजों थांगोनसै आन्टी। ओंखाम जानो थिनदोंमोन आं, जादियासै एसेबो। मा होनबावनो, अब्लाबो नोंसोर थाफायोब्ला मोजां मोनगोन बियो। नोंसोर थाथ' दे। जागोन दे आन्टी। एसेबांबा आंनि मेहेरा सोरखौ मा खालामदोंमोन दे? जोंनियासो एसेबां सुथुर ओंखारबाय। नों बांद्राय दुखु दाजासै हाथरखि। बोरै दुखु जाया जानो थुनथुलि। आं साननैमानि जाबाय मेहेरखौ नुवासै। सोरमोन मा खालामैखो, बहा लांखो आंनि मेहेरखौ जेबोखौनो मिन्थियासै। बेनोथ'। आं माबोरै फोरमायनो, आंनि गोसोआव दा माबायदि मोनगासिनो आंसो मिन्थिगौ। बेथ' गोमायाखै न'निफ्राय लानानै थांदों अब्ला। मेहेर बहा थांखो नों? नों माबा मोनसे जायोब्ला आं सोरनि मोखांखौ नायना थागोन दे? फैनो हानायब्लाथ' दानो नोंनिसिम खारना फैसिगौमोन ना आङो। मेहेर। मेहेरा गावनि हाथरखि बेबिखौ गारनानै बहा थांनो हागौमोन दे? दसेखौनो थानो हाखाया माथो आङो। नाथाय नोङो। बिराद मिस खालामदोंलै आं नोंखौ। नों माब्लाबाबो गावखौ हारसिं साननाङा दे। आं खाथियाव गैयाबालाय मा जादों? नोंनि सेरावनो थाबाय थाखागोन आङो। आं बेसेबां नेबाय थादोंमोन नोंखौ? मोनथिगौ। नों फैनाय मोजां जाबाय दे मेहेर। बेखौनो आं नागिरनोसो थांनो नागिरबावदोंमोन खबर लानो पुलिस स्टेसनाव। नाथाय आं मिन्थिखागौमोन ना नों फैफिनखागोन। गाबनाङा दे, गोसोआ बोरैबा मोनो। मानो गाबबावनांगौ? नों फैखाबायना हा? नोंखौ थाङो खालामाथो आङो। नों हेपिल' थादे सना। मेहेर जुथ'। मेहेर! आरे हाथरखि! नुबायना थुनथुलि, दासो मेहेरा फैदोंमोन। आंजों रायलायनानै थांदों, बाहेरायावनो दंदां र', नायनि आङो। बुंखादोंमोन आङो, जेबो टेनसन लानाङा, फैखागोन होनना बुंदोंमोन ना। नों मा जाखो? बेयावथ' मेहेरानो फैयाखै, आंनो दंगासिनो माथो। थाथाथ जाम्बि, नुवा जायो नामा मानसिखौनो हो? बे माला फैखो ओमफ्राय माला थांखो मेहेरा? आंनासो खर'आ बोरैबासो मोनलायबाय, ना मेगनासो गाज्रि जाखो? र' दे थुनथुलि, नायनि आङो, आफामोननोबो खिन्थाहैनोसै आङो। आं दुखु जाबाय थानायखायनो फैमारबाय दे, आंनि मेहेरा हगारबायदां। बेखौनो जि टेनसन जादोंमोन आं। ओइ हाथरखि! आङो दंखायोमोन, फैयाखैनो माथो। बेखायनोथ' बुङो ना, जे बांद्राय टेनसन जाबाय थाब्लाबो एसे गिनांगौ। मेहेरालाय बहा जादु रोंनाय दांमादां भुत दांमादां बिदि फैब्रबना थांनांगौ दे? जौ गिसिङावसो दं नामा दाबुरो?
फुराबो बे सानैनि सानब्रैलांखाबाय बे अबसे नंनायाथ' नंगौबो डक्टर सार मा जाखो नाय नोंथां बेनावथ' गुलिसो नांदों जों हजों थानायावबो खबर हरनांगोन बेखौ माबोरै हजों थानायाव खबर हरनाय मानिथ' बयबो मिथिनाय बेनोथ' बुरै जेने थेनेसो जोंबो हस्पिटालाव लानानै फैदो नै बोराय हायसे डक्टरजों रायलाया मानो बे गथ'नि जिउआ दा ओरैनो खैफोदाव दङ माबा मोनसे जाबावोब्ला डक्टर सार बेखौ पुलिसनो खबर हरनो नाङा नाथाय मानो नोंथां बे केसाथ' मामुलि नङा बेखौ गुलिसो गावदों बे जोंनि खामानि जों पुलिसखौ खबर हरनांगोन आयौ नाङा डक्टर सार पुलिसनो खबर हरनो नाङा बे गथ'आ हामसान्दि मोजाङाव फैसान्दि बे गथ'खौ रावनोबो खिन्थाथ'नो नाङा नोंसोरबोथ' आरो बिनि फेमिलि नङाबालाय अब्ला नंगौ सार जों बिनि न'खरनिथ' नङा थेवबो बे गथ'आ दिनै ओरैबायदि खैफोदाव दङ जों सानदों बिनि मोजां जासान्दि रावबो खबर दामोनथ'थों औ डक्टर सार जोंनि खोथाखौबो एसे मानिदो मानो होनबा बे गथ'नि उनाव माखासे सुथुरफोर दङनो जोंबो बेखौ सिरि सिरिसो लाबोनाय जादों बेवहाय आरो जाय बेखौ जोंनिसिम लाबोदों बेबो जेने थेनेसो लाबोदों बे गथ'आल' मोजां जासान्दि जों बेखौ आन्दोआव दोनथ'नो सानदों नाथाय दा बेबोथ' आरो जोबोद सिरियासआव दङ गुलि नांनायनि जाहोनावबो गोबां थै थांबाय दाथ' आरो थैनिबो गोनांथि जानानै दङ जागोन दे डक्टर आरो नोंसोर एसेबां रिकुवेस्ट खालामदोंबालाय दे जागोन दे नाथाय बिनि एसे मोजाङाव फैब्लानो बिनि न'खर आरो पुलिसनो खबर हरनांगोन ओमफ्राय डक्टर बाबु हा बे गथ'आ मोजाङावथ' फैगोन ना माने जोंथ' जोंनि हानायमानिखौ नाजाखायोआनो नोंसोरबो एसे फोथायनाय लाखि नोंसोरनिसिम जुदि बे सफैनानै आरो जोंनिसिमबो फैदोंब्ला अब्ला एसे फोथायनाय लाखि नंगौथ' आरो बुरै दे अब्ला नोंसोर बाहेरायाव जिरायथ'नो हासिगोन अन्नानै डक्टर सार बे गथ'नि जिउखौ जेरैखि जायाबाबो रैखा खालामनो नाजाथार हानायमानिखौ नाजागोन जागोन दे आरो नोंसोरबो आंनाव फैबाय थाखायोमोन बेखायनोसो दा आं मानिबाय नोंसिनि खोथाखौ नङाब्लाथ' गोजोननाय थाबाय डक्टर सार आफा इसोरनि अननायाव बे गथ'नि जिउआल' रैखा जाफिनथों मोजाङै मोजां थांनानै थाफिनथों थुदोथ' बुरै जों हजों बाहेरायाव जिरायनोसै औ बोराय हा गावनि असे न' मानसि नङाब्लाबो एसे गोसोआव जे बोरैबा मोनदोंहां मोननायाथ' आंबो जोबोद गाज्रि मोनबाय थादों आलाय सिलाय हा सोर गथ'आबा बेबायदि जाखो हजों न'खरनि मानसिनो खिन्थानो हाबालाय मोजांमोन जोंबो नङा होमबा दाथ' आरो बिनि मोजां जासान्दि जों बिनि जिउखौ रैखा खालामथारनांगोन ना बोराय बेनोथ' दा आरो गाज्रि मानसिफ्रासो सिगां मोनथिनानै माबा मोनसे जायोब्ला बेखौसो गिनाय दङ आंहा दे बिनि मोजां जानायखौ नेथारनोसै ओमफ्राय जोंनो नांगौबा पुलिसनो खिन्थाहैनोसै बा न'खरखौ खबर लानोसै उनाव एसेबा दुखिया जोबोद दुखुना मेहेरखौबोदि सोर पाप जालांखो आरो जोंनि मेहेराबो एसेबां खोमजोर नङामोन ना जे गाज्रि मानसिफोरजों माबा मोनसे खालामजानो नाथाय मा जामारदों बुजि मोनासै आंबो र' जुदि किडनेप खालामदो अब्लाथ' माबा मोनसे फन खालामसिगौमोन ना आरो किडनेपाराबो मानो बेबायदि न'आव फैना लांफिनोमोन दे बेबो मोनसे मेहेरजोंसो दुश्मन दं जाखो ना बेहायबो बिमानिसो आखाइ दं बिनि जायखिजाया जोबोद दुखु मोनदोंलै आं माने हाथरखिखौ साननानै हाबा जानायानो सिबाय बावथाराखै दाना आरो बिदि जानांगौबा बोरै जागोन दे आइ हप स' मोजां मेहेरखौ जों मोनफिनथों माने न'आव सफैफिनथों आरो नै ओमफ्रायथ' आंहा सिनेमाबो नायनांगौमोन बर' फिल्म मा जाबावनांगौ दे फुजाबो खाथि सिनेमाबो लाबोलायनो नागिरदोंमोन गाबोन समफोरनोमोन दाथ' बहा इन्ट्रेस्ट मोनबावगोन दे मा जालायखो थुनथुलि जेबो नङा सार जोंनि गामियावबो फिल्म लाबोनो नागिरदोंमोन नालाय मोनसे टिकेट लानानै दोनखादोंमोन आं औ ओमफ्राय नायदो होमबालाय हे गोसोआनो जानाय नंला माथो आसलि जिन्दगियावनो फिल्म जानानै दंथ'यो दा आरो जोंहा मेहेरा बिदि जाबाय बोरैबा मोनदोंलै आं इन्ट्रेस्टखौनो मोनखानाय नङा आरोथ' आं थरिना फिल्माव इन्ट्रेस्ट बांसिन आंथ' हजों दावदै माबा माबि फानहैनोसो सानगासिनोमोन थोद नोंनाबाथाय जेरावबो बिजनेससो सानो नामा माथो खालामबावनो उफाय गैया जोंहा गोदोनिफ्रायनो बेबायदि सोलिबोबाय थानाय सान बेखायनो एसे थाइसे थाइनै फैब्लाबो ना गोजोननाय मोनो आरोना मोजाङाथ' मोजां र' नोंना बिजनेसाबो गाज्रि नङाना सान एसेबांबो गैजाखाया नालाय बहाथो आरो गुबुननि बायदि बेरायनो गोदान गाननो जोमनो
बेफोरबायदि हानो दे बेखायनो आंना गोदोनिफ्रायनो माबा माबिसो मेथाइफोर लाङो आरोना आङो दे थिग दं दे बिजनेस मावबा हले नाम्बार 1आव थांगोनलै नोङो दादारि नोंबो बेबायदि इसेबां गिदिरबो हायालै जाबजुबसो ओरैनो दा ओमफ्राय बिराद बोरैबा मोनगासिनोलै आंबो थुनथुलि फंबाय मेहेरखौ बेबायदि खोनानानै एसेबो गोसोआनो सुखुवासैलै आंना बोरैथो मोजां मोनबावनो दे फंबायानो बिदि जाथारबायबा आंनि फंबाया जेरैखि जाया मानो अब्लाबो बेबोथ' रावखौबो दुखु होफेराखैमोन ना औ एसे मानसियालाय बेबायदिनो आरो अख्रा टाइप सोरहालाय बेखौ मेगन साखोदे बेबायदि सोर गाज्रि मानसियाबा बिदि खालामखो जानोलै सान बेखौनो सानबाबो सानस' हाला माथो बिराद गोसोआव गाज्रिबो मोनलाय लाङोलै हाबा जानायाबो बावथाराखै आरो बेफोरबायदि जाथाय मानसिफोरनि खुसिखौ ना माने थाब थाब नोजोर नाङो दा दुखुफ्रासो एकदम एभेलेबेल फैलाबाय थायो सानैजों बेहाय फैबाय दे अब्लाबोथ' मालाय खुसियैथ' दङमोन औ बेनो मा जामारखो फंबाया बेखौनो बिराद दुखु मोनगासिनो दा पुलिसा बुङो जों मिथिया बिराद मिस खालामगासिनोलै आङो गोसोआवबो बोरैबा गिनाय गिनाय मोनबाय थादोंलै गिनोथ' ओंखारखागोन ना जे न'नि मानसियानो बिदि जाबाय जेरावखि गैया मानो बास मोजाङैल' थाथों मोजां फैफिनथों हाथरखिखौ सानोब्ला दुखु जायोलै सिबाय जोबोद मिस खालामगासिनो मेहेरखौ मिन्थिगौना नों सान जेराव मेराव नुलाबायगासिनोबो दां मानसियाबो मा औ दहायसो मेहेर फैदोंमोन मेहेरा आंजों रायलायदों होनलायलायबावदो थोद बेबायदि जायो नामा बहालाय मेहेर फैबायबायनो फैयाखै आदै आंबो नायदिंलाबायदोंमोन फैमारदों नामासो साननानै गैयाथ' आंनो दंथारो दुखुजोंनो बांद्राय सानब्रेनानै बोरैबा नुफ्रांलायलाङोसो नामा जागोनदां माने बे आत्मा बायदि ना थोद गोदाव सोराव हामा बेबायदि बुंनो सरि सान माने बुंफ्रांलै खुगाफ्राबो दे हामालै गोथां मानसिखौ बेबायदि बुंनो माने जेबो जायाखैना बियो दङना फंबाय जोंना आंथ' जि माबा खमि खमि मोनगासिनोलै मेहेर थांनायनिफ्राय मानोबा जोबोद मिस खालामदोंलै आं फाग्लाखौ नंमारगौ सान आं मेहेरखौ माने बेबायदि बांद्राय मोजाङैथ' रायलाया जेनेबा एदावलायनायानो बांसिनमोन थेवबो दिनै जोबोद मिस खालामदोंलै आंबो सनामोन बेफोरबायदि बुंनायखौलै हरनिफ्राय सोरांलायबाय सोरांनायनिफ्राय मोनाफिनलायबाय नोंनि खौरांखौसो मोनासै दाबो बिहामजो मामि बोरै बेबायदि जाखो दे मिन्थिला आफा बोरै जाखोबा नाथाय ना नोंसोर टेनसन लानाङा आं दंना टेनसनखौ होनबा जोंसो लानांगौआ मामि आं मिन्थिगौ मामि नों दा माबायदि मोनगासिनो नाथाय दुखु दाजा दे आफा बे दुखु जानायनिल' सम नङा जों मेहेरखौ मोजां मोजां लायफिननांगोन ना नाथाय मा खालामनो पुलिसनिफ्रायबो जेबो खबर मोनासै ना दा बेखौनो रायलायगासिनो र' आङो आफा नों आंनो फैसा एसे हरनाय माबा नांगौमोन आंनो फैसा मामि नाथाय मानो माबा आफा आं हजों पुलिस स्टेसनाव थांनानै माने बिसोरसो आंखौ सिनायो नालाय एसे फैसानि खोथाबो रायलायनानैबाबो लाबोगोन आङो मानसिखौ नाथाय थांबाबोथ' जेबो खबरखौनो मोनखायाखै ना मामि नङा आफा नोंसो रायलायनाया जायाखैदां आं मोजां रायलायहैगोन र' मा होनखो बिहामजो मामि जों रायलायनायसो जाबावाखै नों आंनो एकाउन्टाव सोना हर दे आं थांगोन आयु नाय मामि नों जेसेबां दुखु मोनदोंना जोंबो बेबायदिनो मोनगासिनो दायो नाथाय नों गोसोखौ हमथा दे आं गोसोखौनो हमथाना बुंखादों आफा नोंसोरसो दुखु जानाङा आं दङ एसेलै मा जाबावनांगौ दे फैसाखौ ना मेहेर फैब्ला नांगौबा एसे एसे हरफिनगोन जोङो लासै लासैब्लाबो टेनसन लानाङा जेबो जागोन ना आफा फैसानि बाथ्राथ' नङालै मामि दे जागोन दे नोंनो नांगौबा आं हरगोन दे बिसोर अबावबा जोंखौ जाम्बा जाम्बि खालामनो सानदों दङदां बिथिंनो अब्बा मेहेर मानसिखौ होमबा लाबोखाथारदों बबावलाय गैया जानांगौ बेहायनो अब्बा जोबना दोनदोंदां र' नायगोन आंनो नायगोन ओमफ्राय दाथ' फैसाबो लाबोखाबायना आं फैसा होनाबाबो लांगोन र' मानसिखौ जेरैबाबो बहना लांगोन ना मानो हाया जानांगौ नङाबा बिसोरो बबेबा मोनसे बेलेग खानायावसो दोनहैदोंदां मोजां सोंगोन आं आरो
आरोथ' बिसोर आंखौसो सिनायोना आफामोनखौलाय बहा सिनायनो बिसोरथ' गैयामोन ना लांफैनाय समाव आंखौ सिनायब्ला बिसोरो एसे मिन्थिनो हागौ नागिरनि आङो मेहेर बबाव दं आं फैबाय नै मेहेर नों सिन्था जानाङा आं नोंखौ लांखागोन मिथिंखौ नायजोब्बाय माथो गैया अब्ला बैथिंजाय नायबावनि र' माथो सोंबाबो खिन्थानो रोङा गैयाल' बुङो नागिरथारगोन आङो ओइ रथ' बबाव हा मा बबेथिं थांनो नागिरदो सोङालासे दों दों थांगासिनो नोङो ओरैबा ओरै मा नांगौ नोंनो माखौ नागिरफैदो बेयावलाय पारमिसन गैया गारा बिदि हाबफैलाबायजायो हा आरे मेडाम आंथ' बेवहाय आंनि फिसायखौसो माने नागिरफैदों बिखौ बेयाव लाबोदों मा मुं नोंनि फिसाय नालाय आरो बेयाव माला लाबोनाय मेडाम दाख्लै मोनायावनो लाबोदों मानसिखौ नाथाय जोंजों दासिमबो खेबसेबो नुजाहोआखै जों एथ'बा आं बुंबाय आच्छा मा मुंथो ओमफ्रायलाय मानि केसाव हमजाखो मुङा मेहेर बसुमतारीमोन माबा फालांगिनि दायाव हमना लाबोदोंमोन मेहेर बसुमतारी आच्छा बे मेहेर बसुमतारी दाख्लै लाबोदों होनना दावराव जानाया गैयाथ' बेथ' गैमारखायाना जोंनियाव जाम्बिसो खोमालै बियो जेबो मिन्थिया खोमादां मेडाम नों बेयाव डिउटि मालायनानै जेबो मिन्थिया आरो आंनि फिसायखौ बेयावनो हमना लाबोथारदों नोंसोर बेबायदि दोनखुमानो होनबा हागोन नामा ओइ मासे अख्रा आंथ' बुंखाबाय गैयानो आरो दाख्लैबोथ' दावराव जाखादोंमोन बेबायदिथ' जेबो केसानो गैयाबा नाय मेडाम आंनि मेहेरखौल' हगारदो नोंसोरो आरोथ' नांगौबा फैसाबो होनो राजि जेबो टेनसन लानाङा फैसानि नाथाय नों मा बुंलाबायदों जोंनाव मानसियानो गैयाब्ला प्लिज मेडाम आंनि मेहेराल' बहा दं खिन्थादो आंनो आं आखाइ खबजोबनानै बुङो नांगौबा बिनि जायगायाव आंखौ हम थेवबो बेखौ हगार आंनि फिसायखौ बेबायदि दाखालाम नाय नानि बे जोंनि थानायाव फैयाखै लाबोआखैबो दाख्लैबो बुंखाबाय आरो दाबो बुंबावबाय आङो जानो हाया बियो नंखाय मानसिया साननै बादि जालायबाय दाख्लैनो लाबोदों हराव दाबा माब्रै दङ माब्रै दोनखो नोंसोरो हा बेबायदि खालामो नामा मानसिखौ मा आथ' जोंथ' न'खरनि मानसिना हा अब्ला मानो जोंनि सिगाङाव लाबा बिखौ दे जों नोंसिनि केसखौ एसे नायखादों दा खबर मोनथ'वाखै जेबो मा खबर मोननो नोंसिनावनो लाबोदों आरो नोंसोर गैया बुंदों मानसिया बहा मेडाम बहा दङ बियो आं बोरैबा मोनजोब्बाय नांगौबा आं बेखौ खेबसेल' नायनानै थांगौमोन ओमफ्राय नोंसोर बेखौ हगारथ'वाब्लाबो खेबसेल' लोगो हमो आंखौ खेबसेल' नायनो लुगैदों आं माब्रैबा दङ ओहो नोंखौ माब्रै बुजायनो आं दाथ' मानसियानो गैयाबा बहा लोगो मोनगोन दे आरो जों मानसिखौ खबर लादों नाथाय जेबो खबर मोनथ'खायाखै नङा नोंसोरनो मानसिखौ लांनानै बहाबा माबा मोनसे खालामहैबाय ना नोंसोरखौ उल्था केस होफिनजोबगोन आं गासैखौबो सासेबो नागारा आङो मा बुंनाय जाखो बेलाय नायबाय था जुदि आंनि मेहेरा नोंसोर दिहुनना होफिना माबा मोनसे जायो नायबाय था गथ'आलाय बोरैबासो जाखो ना माखो गैया बुंब्लाबो मानिला मेडाम नांगौबा ना आं फैसाखौ एसे बाराबाबो होनो राजि बेखौल' खिन्थादो आंनि मेहेरखौ बहा दोनखुमादों हा बेबायदि नङालै नानि जोंबो नोंखौ मोजांसो बुंदों माने बेहाय लाबोआखैना मानसिखौ दंब्लाथ' जोंथ' लोगो हमनोबो होगौमोन अब्ला बहाथो